सा 26 फरायसाफोरखौ CBSE मेट्रिक आनजादाव 90% बारा मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारिनि दा रियेलिटी पाब्लिक स्कुला गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै 9थि खेब CBSE मेट्रिक आनजादाव 90% मोननानै उथ्रिसारनो हानाय सा 26 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। दा रियेलिटी पाब्लिक स्कुलनि दिथागिरि सुदां कुमार ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों फरायसालिनि बागै फोरमायना होयो। खुलुमबाय बयखौबो रियेलिटी पाब्लिक स्कुल जानानै जोंनि बियो 9थि बेचमोन। जोङो सिगां गिबियाव 2016-17 मायथाइयाव फार्स्ट जोंनि क्लास 10 एग्जाम जाग्रोदोंमोन। बाहाय जोंना 3ल' गथ' एफियार जादोंमोन, 3बो फार्स्ट क्लास जादों। आरो जोङो देग्लाय फैयै फैयै 9थि होफैबाय। 9थियाव जोङो 122 होदोंमोन, 122आनो पास जादों। आरो जोङो 90% बारा 26 स्टुडेन्टआ मोननो हादों। आसा खालामदों आरो जोङो नेक्स्ट बोसोराव बिनिफ्राय साबसिन जाबावगोन। आरो जोंना सेकेन्डारि, सिनियर सेकेन्डारि फैगासिनो दङ। बाहायबो जोंनिफ्राय गोबां स्टुडेन्टआ होदों साइन्स आर्ट्सनि। एबार सेकेन्डारियाव जों आसा खालामदों हाइस्ट मार्किंआ जोंना क्लास 10 बर्ड एग्जामाव 96 पइन्ट सामथिंल' जादों। आसा खालामदों सेकेन्डारियाव जोंना मिनिमाम 98आथ' मोननांगौ, 99% मोनगोन होननानै आं आसा खालामदों। आरो साइन्स साबजेक्टआव, बिगियान साबजेक्टआव जोंनिफ्राय 72 होदों। बेनि गेजेराव दाखालि फरिखानि समावनो JEE एग्जाम जादोंमोन, बेखायनो 25%आल' बे JEE फरिखाखौ हैनो हादोंमोन। बेनि गेजेराव साबाया जोंना अलरेडि NITआव एडमिसन मोनखागोन, अलरेडि सेलेक्सन जाखाबाय। आरो साबानि गेजेराव सासेया JEE एडभान्सआव मोनगोन, बियो एफियार खालामगोन JEE एडभान्स। आरो एबार आसा खालामदों आरो माखासे 75%आबो होबावगोन। बेनि गेजेराव JEEआव जों एबार आसा खालामदों जोंना 40%आ JEEआव होगोन। होमबा 40% बा जोंनाव जायो 35नि गेजेराव जोङो माने मिनिमाम 15आ NITआव मोनगोन होनना आसा खालामदों। आरो NITनि बाहेरायाव जोङो बे फिसा फिसा इन्जिनियारिं कलेज, क'क्राझार इन्जिनियारिं कलेज, CIT बेफोरबायदियाव गासिबो मोनजोबो होनना आसा खालामदों। आरो निटबो होगोन। निटआव जोङो मिनिमाम बे बोसोराव आसा खालामथाव 3आथ' जोंना कनफार्म बादियानो, बिसोरना 3 थारिखआवसो जागोन, 3 मेआवसो जागोन फरिखाया। आसा खालामो जोङो बे बोसोराव सिनियर सेकेन्डारिया बे क्लास 10 बर्डनिफ्राय साबसिन जागोन होननानै आं आसा खालामो। बेखायनो आङो भगबानाव खावलायोदि जाहाथे जोंनि स्कुला, दा रियेलिटी पाब्लिक स्कुला लकेलनि गरिब गथ'फोरनि थाखाय मोजां रिजाल्ट लाबोबाय थानो हायो। फोरोंगिरिफोरनि नाजानायावनो बेफोर खामानिया जादों होननानै आं आसा खालामो, आं सानो। मानोना फोरोंगिरिनि नाजानाय, गारजेननि नाजानाय, स्टुडेन्टनि नाजानाय, बे मोनथाम जिनिसा नाजानाय थायोब्ला साफ्रोमबो फरायसाया मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै आं आसा खालामो। बेखौनो बुङो। बेखौ आङो थांखि लादों। BTC गभर्नमेन्टनोबो आं एप्लिकेसन होदोंमोन। दस्रा डिस्ट्रिक्टआवबो जोंनि बे BTC एरियायाव उदालगुरियाव आं खुलिनो गोसोमोन, खिन्थु जोङो बे स्कुलखौ प्रफिटेबल माने लाब जानानै खुलिनाया जायाखै। जोङो दा हानि दामा बिराद बारा जाबाय। हा बायनानै जोंनि हा बुरजा राङाव बायनानै जुदि स्कुल खुलिनांगौबा माने गथ'फोरनिफ्राय बुरजा फिस लानांगौ जायो। बेखायनो आङो गभर्नमेन्टआव दरखास्त होदोंमोन, BTC गभर्नमेन्टआव। दा
आरो आङो नाजाबावगोन जुदि बेखायनो खावलायदों आं बिटिसि गभर्नमेन्टखौ आंनो जाहाथे अदालगुरि बाक्सा बाहाय जुदि 50 बिगासो हा एलटमेन्ट खालामनानै होयोबा आं बेफोर जायगाखौ बानायनो थाखाय रेडि मानोना बियो मोनसे सोलोंथाइनिल' आबहावा जाया बाहाय आनएमप्लयिफ्राबो एमप्लयि मोनो मानो होननानै बुङोब्ला आंनाव दा 165 एमप्लयि दं बे स्कुलाव बिसोरनि फेमिलियाबो थांनानै थायो आरो जोङो आनएमप्लयि एबजर्बमेन्टनि थाखाय बिराद मोजां खामानि बियो बेखायनो आङो दानि गोदान गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टखौ खावलायदों जाहाथे बे मिडियानि गेजेरजों जाहाथे बिसोर आंनो 50 बिगा मोनोबा 50 बिगानि खमबा एसे मोजां जाया नांगौ बायदि रोखोमै जोङो गथ'फोरनो फेसिलिटि होनो हाया जाहाथे अदालगुरि बाक्सायाव बहाबाफोर गभर्नमेन्टनि लेन्ड दङबा जाहाथे आंनो एलटमेन्ट खालामो बेखौनो आङो बे मिडियानि गेजेरजों खावलायनाय थाबाय